दिनै जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बे सिन्दिरुवा गारितला एलेकायावहाय बिपिएफखौ लाफानानै गोबां दोलोनि जाय बिथांमोनहा सापर्टार दंमोन रायजो राजा आरो बिबानगिरिफोर दंमोन। दिनै इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना बाव जयनिं लाफैजोब्बाय। लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि आदर्श आरो नीतिखौ लानानै खामानि मावनाय आरो बे ओनसोलाव गोजोननाय थासारिजोंखौ लाबोनायजों लोगोसेयै जे बिथाङा जौगानाय खामानिखौ मावनो हाबाय बेखौ दिनै बयबो मोजाङै बुजिनानै मिन्थिनानै खालि बे ओनसोलावल' नङा बुंनो थाङोब्ला सारा बिटिआर ओनसोलावनो जेरैबायदि जयनिं हाबाफारि जादों थिग बेबादिनो दिनै जमदुवारावबो दैलि बिदि जयनिं हाबाफारि जादों। आरो बेखौ नायोबा जों बुंनो हायो ओरैनो सारा बिटिआर ओनसोलाव बिपिएफनि जे बिथांमोननि स्ट्रेंथ बे खमायखाबायानोसै, खिन्थु नैबे जमदुवार समस्तियाव बिथांमोना दिनै जिर'नि लामायाव थांगासिनो दङ। जों सानदोङो बिसायख'थि जासिमहालागै बेवहाय कोनो माने बिपिएफनि सिनानो भट थाहैनाय नङा। दा बेनिखायनो जों रायजो राजाखौ थेंक्स होदों। राइट टाइमाव बिथांमोना थार बाथ्राखौ साननानै दिनै लैहोर लैहोर फैनायनि थाखाय दिनै बाव नायदों नोंथांमोनहा खालि जोंनि बर' माहारिल' नङा बेवहाय आदिबासिजों लोगोसे बिभिन्न जाति गोष्ठिया जयनिं लादों। गाबोनबो जागोन दैलि जोंना जयनिं हाबाफारि दं। गतिके जोंनि बे दोलोनि थाखाय जोबोद मोनसे मोजां सिन दं होननानै जों बुंनांगोन। आरो जों बयबो मिथिगौ जिहेतुके फैबाय थानाय समावबो 2025 सननि जे बिटिसिनि बेवहाय बिसायख'थि जागोन बेयो हयथ' सेप्तेम्बर अक्ट'बर मासाव जागोन। नाथाय बेयो बै समाव जागोनब्लाबो दिनैनि नैबे समावनो जों बुंनो हाखायो सरकारा आरोबाव खाथां जोंनि प्रमद बर' बिथाङानो चिफ जानानै आरोबाव जोंनि इउपिपिएल दोलानो सरकार दाफिनगोन। आरो बे जोंजोंहाय एलायन्स जायो बे उननि बाथ्रा। नाथाय सरकारा जे जों दानाया बे खाथां जाबाय बे दिनैयाव जोङो स्पस्तयै मिथिबाय। दा बेनिखायनो गुबुन दोलोआ जोंजोंहाय कम्पिट खालामनो हानाय रावहा बेबायदि गोहो गैया।